क'क्राझार डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एस'सिएशननिफ्राय नैबे बासुगाव थांग्रा लामा जंसन सालाखाथि बाजार सौहैग्रा जिथु लामा बारस'ग्रा फुखागावखिनि एरिया गोबां गाज्रि हालोदाव दंमोन। मानोना बेयाव हान्थुसे गाहाम दै थायोमोन। हान्थुसे गाहाम दै थानायनि जाउनाव माखासे टट' इ रिक्साफ्रा आरो स्कुटिफ्रा दै बुरजाखाय नुयियाव बेलथायलाबायबाय थादों। जों पाब्लिकनिफ्राय गोबां माने कमप्लेन मोननायनि जाउनाव जों नायनानै थानो हायिनि जों बेखौ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एस'सिएशननिफ्राय बानायना होबाय आरो जा हायो जों समान खालामना होबाय। माने बे खुनु माबा गैया, बाव सेंसन टेंसन गैया, जोंनिफ्रायनो जों बानायना होबाय आरो एस'सिएशननिफ्राय। मथा मथि 2 किल'मिटारसो 1.5 किल'मिटारसो जागोन आरो जों बेखौ जोंनिफ्राय जा हायो समान खालामना होबाय आरो। सरकारनिसिम जों सरकारखौ थाबैनो खावलायदों जाहाथे नैबे लामाया जोंहा सरासनस्रा मानसिफ्रा गोबां खस्थ' मोननांबाय। मानोना बे लामायानो मेन सालाखाथि बाजारजों फोनांजाबग्रा बासुगावआव थांग्रा मेन लामा होननानै जों सानो आरो। আজি আমি কোকরাঝার ডাম্পার অনার এসোসিয়েশনের পৰা এই দলগাঁৱত ৰাস্তাখিনি যাতায়াতৰ কাৰণে বহুত অসুবিধা হৈছিল ল'ৰা ছোৱালী স্কুলত যাওয়ার কারণে। তো এইখিনি চাই আমি কোকরাঝার ডাম্পার অনার্স এসোসিয়েশনের পৰা অলপ ৰাস্তাখিনি ড্ৰেছিঙৰ কাৰণে অলপ সহায় কৰিলোঁ। মেরামতি করার কারণে অলপ সুবিধা করছি।